खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय सो लोगोफोर दिनै नोंथांमोना बे पुजा स्पेशल आंनि बे माखासे मानि गोबां डिजाइनावहाय बिराद मोजां हेभि क्वालिटियाव दै गासैबो दखनानि कालेक्शनफोरखौ नोंथांमोना दायो मोनगोन तो आङो नोंथांमोननो फारि मोनसे देखायलाङो दायो नायदोनै आबौमोन आगैमोन बिराद समायना मोनसे दै दखनानि कालेक्शन जायफ्रा बेखौ दाखालि सोंहरदोंमोन दायो नोंथांमोना बेखौ मोनबावगोनसै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादोनै ओरैबादि गुरै आरोना मोनसेबो जोनाय गैया दायो आं गाननानै दं नोंथांमोना नायदोनै बिराद मोजांखा दै हेभि सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटी दै बेयो सानफ्लावर सनाफोर ओरैबादि मोनसे मोजां कालार आरो डिजाइनावहाय ना बेखौ दायो नोंथांमोना मोनगोन जायफ्रा एसे माने मा होनो खम दामावहाय सोंहरो नागिरहरो नोंथांमोना नायनानै लादो डिजाइनफोरखौ गासैबो रेन्जआव मोनगोन दै सनाफोर गासैबो रेन्जआवहाय मोनगोन दायो डेलिभारि फ्री फुजानि अफारावहाय थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो जायगायावहाय हरो आसामल' नङा बेंगलल' नङा गासैयावबो हरो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना बेबी पिंक कालारावहाय पिंकजोंनो आगर दानाय ओरैबादि समायनाखा लिमिटेड पिसाव दं जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना अर्डारखौ होनानै लादो नै सनाफोर ओरैबादि मोजां इउनिक कालारावहाय आरोना बिराद बरिया डिजाइन खानाय नायनानै लादो डिजाइनफोरखौहाय माबादि साद्रियाबो नायनानै लादो नै जोबोर समायनाखा बिराद अयथासार मोजां नै ओरैबादि मोजां समायना आगरावहाय नायो पद्मनिनि कालेक्शन दै बेफोरो पद्मनिनि कालेक्शनफोरखौ दायो नोंथांमोना मोनगोन आं गाननाया एसे बेलेग क्वालिटिनि आरोना बेयो बेलेग क्वालिटिनि आं गाननाया बेस्ट क्वालिटिनि आरो दायो बिराद समायना नै सनाफोर ओरैबादि मोजां आरो डिजाइनफ्रा बरियाल'खा अयथासार समायखागोन इउनिक कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो लिमिटेड पिसाव दंखायो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय सोंहरनानै थाबैनो अर्डार होनानै लानो आगैमोन नै नायदो दायो गल्डेन कालाराव अयथासार समायनाखा गल्डेनावहाय गल्डेन आगर आरोना नालाय ओरैबादि समायना खानाय फास्राखौबो नायदो डिजाइनखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लाखादो स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजां समायना आरोना नै आगरफोरखौबो नायदो नै फास्रानि डिजाइनफोरखौबो नायदो दायो बेयो सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटियाव मोनगोन नोंथांमोना बेखौहाय गोदान ओरैबादि समायनाखा बेबादिखौहाय एखे डिजाइनावबो माने मोनो नाथाय खम रेन्जनिया बेलेग जायो आरो बेयो एसे बेलेग आरो बेनि क्वालिटिया नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि समायना अन्थावथाव गुफुर कालाराव आरोना गल्डेन आगरजों दानाय ओरैबादि समायना ल'खानै लाभ स्टाइल दै नै नायदो नै ओरैबादि समायना बाटारफ्लाइनि बेयो दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायखागोन गिर्जाफ्राव गानलांनो सोरबाफोर एंगेजमेन्ट एबा हाबाफ्राव गाननो नांगौबा लानो हागोन दिनै सनाफोर ओरैबादि मोजां दाखालिबो आं देखायदोंमोन दायो बेयो फैफिनबावबाय सफैफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाबोदो नै जाय सोंहरदोंमोन दायो मोनगोनसै बेखौ मोनफिनगोनसै ओरैबादि समायनाखा नै बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय सोंहरनानै अर्डार होनानै लानो हागोन थाबैनो आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजां बरिया अयथासार समायखागोन बे डिजाइनखौ दायो नोंथांमोना मोनगोन कालारखौबो नायदो नै अयथासार समायनाखा सनाफोर जायनो नांगौ बे थाबैनो स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन नायदो नै ओरैबादि समायना ब्लेक कालाराव जायफ्रा कालेक्शन नागिरदों आरोबाव बेखौबो मोनबावसिगोन बिराद लिमिटेड स्टकआव दङ सनाफोर जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनावहाय लुबैबाबो मोननाय नङाना
जायफ्रा बिराद हामजादों फसायदों थाब अर्डार होनानै लाखादो नै ओरैबायदि मोजां नायबावदो नै आरोबावनो बेलेग मोनसे कालार आरो डिजाइनावहाय बेखौबो मोनगोन नोंथांमोना बिराद मोजां ल'खा बियो प्रिमियाम क्वालिटियावहाय जायफ्रा एसे रोजादें मोजां गाननो हेभिखौहाय लुबैयो आरोना बुग्रा नङै नागिरग्राफ्रा थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दे नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना कालार गल्डेन कालारावहाय आरोना ओरैबादि लेटेस्ट कालेक्शन दे जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो गासैबो बेफोरो गोदान डिजाइन ओंखारनायसो ओरैबादि समायखागोन आरो समायफ्लेजोबखागोन आरोबावनो मोनसे गुबुन डिजाइन आरो कालारावहाय ओरैबादि अयथासार मोजांखा सनाफोर जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार हरनानै लाखादो बिराद लिमिटेड दै नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां ल'खा ओरैबादि अनथावथाव समायना ना कालारा बे डिजाइनखौ दायो नोंथांमोना मोनगोन एखेबारे बिराद लिमिटेड दे जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन दायो नायदो नै आब'मोन आगैमोन आरोबावनो ओरैबादि मोजां समायना ओरैबादि बरिया कालाराव आरोना डिजाइनफ्राबो नायदो सेम कालाराव दानाय नालाय डिजाइनफ्रा मबाइलावबा मारै नुदों खिन्थु अरिजिनेलाव ओरैबादि समायनाखा आरो बेरखांखागोन आब'मोन आगैमोन ओरैबादि इउनिक कालाराव दै कालाराबो एकदम इउनिकखा डिजाइनाबो बिराद लेटेस्ट ओंखारनायसो दे बियो जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै समायना ल'खा स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायबावदो नै गल्डेन कालारावहाय जायफ्रा एसे ल' रेन्जनि नागिरो ना नोंथांमोना मोनगोन ओरैबादि समायनाखा डिजाइना नायदो नै गल्डेनाव गल्डेनजों दानाय नालाय बेरखांखागोन ओरैबादि समायनाखा दिनै सनाफोर ल' रेन्जनि गेजेरावहाय जायफ्रा मोजां क्वालिटिखौ नागिरो आरोना ओरैबादि समायनाखा बियो रेडआवहाय बेलेग डिजाइन दै बेलेग डिजाइन एसे नायनानै लादो नै जायफोरनो नांगौ बेखौ दायो मोनगोन फास्राखौबो नायनानै लादो नै नायबावदो नै दसे सिगां आं रेड कालारखौ देखायदोंमोन ना बेयो सेम बे माबायावहायनो रेड कालारावहायनो बेलेग डिजाइन आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि मोजां समायनाखा आरो अयथासार समायफ्लेखागोन सिख्लाफोर जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार हरनानै लानो हागोन दिनै आब'मोन आगैमोन बेफोरखौथ' आं दाखालि नोंथांमोननो देखायखाबाय थ' जायफ्रा फार्स्ट टाइम नुदों आंनि उननि भिडिअ'आवहाय थांनानै नायनो हागोन बेफोर गासैखौबो आङो फुवारनानै मोजां देखायजोबखादों बेखौ आङो गाननानै रिल्स बानायदोंमोन नालाय दायो सफैफिनबावबाय ओरैबादि लिमिटेड सफैखादों सनाफोर जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लायाबा उनाव मोननाय नङा मानोना पुजानि थाखाय दायो सिखौनो दास्लाबनो हाला दाग्राफ्रा आरो मोनलाबो बारा बेनि थाखायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय आबौमोन माखासे मानि कालेक्शन दंबाव आं बे कालेक्शनफोरखौ नोंथांमोननोहाय आङो उन भिडिअ'आवहाय आङो देखायगोन थ' दिनैनि बे भिडिअ'आ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों